माने इदि नोङो बेखौ बहा मोननाय सुटकेसाव सोना दोनदों आङो नोङा एसां गोबाव जाबायना बुस्थुआ फैसा नांलाया माखौ होनायदो बयलारदो अमा जमा संना जानायदो लोगोफोर नोंथांमोना दादु सरगारि इउटुब चेनेलखौ गोसो होसारनानै नायबानो जाबाय आरो जोंनि अमा आरो बयलार मोननैजों गोदान इउनिक संनानै जानायखौ नायबाय थाबानो जाबाय जानायावबा थिग दंथारो नै लोगोफोर दिनै मोनसे बुस्थु नायनि गोलैजोब्बायसो माने लोगोफोर इयाव पारुला बेखौ बायनाया गोबावथार जाबाय फैसाया बेसे दङ गैया मिथिया दिनै नायनि आरो सिरि सिरि पारुलनि रिएक्सनखौ बोरै जायो नायनि बेनि सिगाङाव लांना बख'यनि पारु पारु बले इयाव फैसाया बेसे दं बख'नि दे बेसे जाखो बेदर लायनि नै लोगोफोर बहुत गोबाव जाबाय लोगोफोर माने इदि फैसा जमायनाया खिन्थु फैसानि आवासानो फैसानि आवासा एरख'नानै तरमोन फैसाखौलाय नुहुरदो औ फैसायाबो दोङोआनो दसं मा बख'जोबो आं बख'वाखै नायनोसो फैसाया दङ माने इदि नोङो बेखौ बहा मोननाय सुटकेसाव सोना दोनदों आङो नोङा एसां गोबाव जाबायना बुस्थुआ फैसाया गोबावदोलाय मा बाथ्रा आंहा नायबाय थाखायो आङो ओइ माबा फुग्रादो मिसिगुर फुग्रादो बख'ना लांग्रो आङो बेदर लाना फैनोथ' दे 200ल' लांगोन दे फैसाया दोङो लोगोफोर माने ओइ फार्स्ट टाइमाव फैसा गैयियाव खुस्रा नामा सोदोंमोनलै थाइब्रै थाइबासो खुस्राबो दोङो 10 थाखा गरब्रैसो दोङो ओमफ्राय बाखि बिलाइ गोजा आरो 200 लांनि बेदर लाना फैनि मानो 200 थाखा लांनि बेदर लायनो नाम खारिखौ लाबाय थाद' आं मोजां मोना देलायबो माने निजिनि बुस्थु दामा बिराद रागा जोङो आं होनखायाखै इनि रिएक्सनखौ खिथिनि नोंसोर होननानै निजिनि फैसा दांजाथारा माने आरो नैयावबो दोनबोसोयो फैसाखौ बबा दोनो इदि फैसा खावना लांथारानो बेदर बायहैथारगोन नै लोगोफोर डक्टर मोखां सुखांदो आरो माइनाव बिफा गाख्रबनायानो जालायबाय मा खालामनांगो मा खालामनो हा मा जि लामनो इफोर दान्दा दोङो इफोर दंजोबो नोंनो माव आं हाया आङो बेदर बें लाना फैनि बेदरखौ जानो हागौ फैसा आं हाया सब खामानि होनो हाया खिन्थु फैसा हरनांगौ 200 थाखा अरा गखायखौ नोंखौ दांहोनो होआखैमोन आं जि टाइमाव जायो होमबासो बनगोन सानबाय ओमफ्राय सोर लाना फैनो नाय साबमारिया दोनगोन आं साबमारियाबा हामारा ओइनो मालाया मा नागिरदो मा खालामनांगौ इखौलाय मानो सोलायनांगौ दे सै जिउ हायथायो इखोबो बानानै मिसाखौ मानो सोलायनांगौ दे होनद' खामानि बानायल' 200 थाखा लांगोन आं मा लाङायलाय होफिनगोन आं होफैना फैसा दं होनबा जा फैसा गैयाबा जानोबो ना नोंसोर जाया लाबाबा जाला बिरियानि जाहैगोन ना बिरियानि जाहैथां रावनोबो लाबोनो नागिरदों जायाबाबो लस गैया नों जाखाबाय थायो हारसिं जानायावबा थिग दोङो मोखा बुगा जोब्बाय जा होननाया बल बल होनबा लाजि मोनहैयो माबा खर'आ बल जाबाय फुङाव बेरेफुंजायाव उथिबाथ' मोखांखौ बल बायसा नुखागोन बेरेफुंजा नङा दा 9ता जाबाय माबायाव बल फिल्डआव थांनानै दुब्बाथाव जायो ना होनदों मोखांखौ खामलां लामनो सान्दुं आलाय थां ओइ गावसो जानो दामालै
दानिया लोगोफोर बेरे फुजानि खामानि मावना होबाय आङो लायनो थांसै अमा बेदर पारुलनि फैसा थेमानिफ्राय बननानै टेन टेन ना नों गरबाय आं बेदर लायनो नै बुस्थुखौ लाङाखै इयावनो दोङो गुदु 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 दुइस' बननि खनसे दुइस'ल' दोनहैगोनसो दे आं दोनगोनलै आं सोना दोनगोन आं सोना दोनगोन दोना आं दोनगोन बायना नों माने इमान माबा आं दोनगोन दोना बुस्थुआ दोनगोन आं दोनगोन दे आं नोंनि जायगायाव दोनफिनबाथ' जाबायना अमा जायैया बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर माने मा होनो आठ दिन सप्तासेसो जाबायमोन अमा जायैया बयलार जादो दिनै बेदर लाना फैनोसै अमा जाखावजोबगोन दिनै है जायाखै फुजायाव अमा जायाखै आं जाया अमा गैयाबा जायो नोङो गमनै गारि बननि गारि साबिखौबो लांबावसै ओइ अमा गोजा बेदर बायनो थांनाया आरो इदि गस्लाखौ गानलाङा मेन'फा एसर सेक फोराजोबगोन मा गोदान गोदान बना गानोलिलाय बख' गोदानदो बाथ्रा गैया मैयासो बनदो नोङो अमा खाथियाव थायाना थागोन दानसे उनाव माने सेंग्रा गोरलै बायदि थफि गानलायनाय खानाया बेदर फुजा लेथ्राखाय मा लेथ्रासै गस्लाया फु लेथ्रा नाङाथ' नांगोन दा सेक नांजोबगोन आंसो सुबाय थानांगो दाबो गय जोमोदि मायबा फोनांजोबो नोङो आथानो एक खथर थाथारा मा फैनाय आंखौ मा लिंद' आंखौ मा लिंदो लेथ्रा खालामबाय थानानै थांबाय आं न' साफा खालामसै मा मानसि नायनाय इखिनि जोमानाया माना इखौ गाननाङा इनिखौ गान जिखौ गानो गांसोखौ गानबाय थायो नामा सोलाय दामबो खेवा मोनबो खेवा फिसानि गस्ला गाननायदो नै लाजियाबो गस्ला गाननानै फिसाला नाय माने आंनि गस्ला माखा गानजोब्बाय आंलाय सोरनिखौ गानबावनांगौ आंनि गासै गस्ला नों साब गानखाया दख' गाननोसैब्रा आंनि फट'खौ मानसिफोरा मबाइलाव नुबाय थासिगोन इनि फिसालाया मोला खालामना दोनफैदो माखायाव दोन होननानै नै आरो इखौबो लाबोना दोनफैदो इखौ बानायना दोनफैदो जा गथ'फोरानो आंखौ मा खालामना दोनफैखायो दा माखायाव नायबाय थानो होनना दोनदों मालाय थांफायदोलै न'बो स्रां मोनाखै नै सिलाय गोजां बोथोराव माबायदि जायो ड्रेसबो गानना होमबा न'फोरानो साफा नङा बाइक साबिखौ ना नोंहासो अमा लाबोसै ना देनांनाव साफाल' नायसै जासिजोबगोन जासिजोबथां थां बोख्लाब जागोन अमा लाबोनाङा दे ओइ दाउखौनो लाना फै दाउआनो जागासिनो दोङो नों अमा होनबासो थैफ्रामो अमा जायैया 7 दिनसो जालांबाय नों मिथिया नामा 7 दिन जायालै नों जाग्रा फैबाय थायो फुजायाव थांगासिनो मैयाबो थांदो थाब्लाबो संखानांगौबा आं संसैयानो खोमा थाब्लाबो नङा माथ' हादोसो आलु सालुफोरा लाबाबाहाय आं माबा सामब्राम गुफुर लाबो दे नोंहा फुजायाव थांना मैदेर लगायनांगौलै बे टिकेट लगायनायानो खोनाजाखानायखै खालामना सारभिसिं थाथो जायो सारभिसिं गैयाबाबो नोंनिया थांनोनो बायोबालाय माथ' सामब्राम गुफुर लाबो दे माबा जाखामना लाबोसोलायखोबा इनियाथ' बेदरा इनोखा र' मेजेम गोनां नङाबा जाखाया नोंगोना ना बेलेग लाबोद' मा लाबोदो मा मिन्सुद बयलार एस' डाबल अमा मा इदि मानसि इयो बेलेग इउनिक मडेलाव बानायगोन दिनै लाङा मानो लाङा आं ओइ बाहेरायावनो एवगोन आरो बेदरा एवग्रो बेदरखौसो जाबाय थागोन नोङो ओंखाम संनानै बेदर नै बेरे फुंजा आंबा मा बाथ्रा बुङो जा गोजां बोथोराव अराव मोजां जायो इयाव संगोन बरियासे जब'दो ओंखाम उखैदो हराव ओंखाम जायाखै नों मिथिखायो सं थफि गानाय सेंग्रा गोरलै बायदि होनदों नोंखौनो हैला मिनलायदो दोनबाथाय सेंग्रा गोरलै ओइनो खावला माबा गय फांखौ गोजौ होननानै मानसिखौ बोरै होनदों नोंखो खावलाया बल थुबसोना हामदो नो सेंग्रा गोरलै बायदि होनदों इयावनो अराव जरायदो आलु साइनि आलुखौ आं सायगोन नों मात्र अरखौ जराय अर जरायनायाव टाइम लायो आं सायगोन बेदरबा थानथानिलै नै जागायबायानो मा जाख'
गोमो जालायदों नामा या गोजाना गोमो दा होदो बेदरा नै जोंनिया बेदर संग्राया बेदरबा संनो होयो मालायखौ नांलाया माखौ होनायदो बयलारदो अमा जमा संना जानायदो लोगोफोर जाबाय थाखायो गेजेर गेजेर दिनैबो जालायनोसै मोजां जायो नोंसोरबो जालायनाय बोरै जानाय लोगोफोर अमादो बयलारदो खनसेनो संबा बोरै जायो बिराद संनो रोंबालाय मा मोजां जागोन आरो माबोरै जायो बेखौ बयलारखौ होबाय जुमाखाया होमबारा होखानोसै इयो बयलारमोन ओमफ्राय अमादो बयलारदो खनसेनो संना जासुं आं इदि जाबाय थायो बोरै जायो बै खद जायो संनो रोंबा अमादो बिराद खद जायो आरो नामा बिखा खेवलायनानै संनाय जाबायदि सानजों गारखायो सोरबा सोलाबा मा लेथ्रा मानसिलै गुनानि सानजों आखाइ सारलायलांदों न'खाय आं माबानोसै संनायखौनो आंनो माने इयाव बयलाराथ' ओरैनोथ' बयलार बेदरा खद जाखाया नालाय अमानि थावा नांनानै एसे बयलाराबो खद जाखायो आरो बयलारा खद जायो मानो जाया जानो बोख्लाब जागोन बोख्लाब ओजा मोखां साखां बुगाजोब्बाय बोख्लाब जाग्रा मोखांखौलाय मानो नांगौ बोरै बेसेयावलाय कालार जालायसिगोन इनो सैमाया ज्राव ज्रावनो नै ओंख्रिया मोनथारनोसैमोन ओंख्रि नायनि आं साखिना लायनो दे जाया ओंख्रि मा ओंख्रि दालि बेदरासो खम जादों दा होगोन जाग्रो खनसेनो खांसेयाव फुरथि नांगौ नोंनो इनो बारलिया एस' जारिया सेख्लावनो जायो नाय अर खाथियावनो जायो मोनबाय खदजानो जायाखै खदा जादों खिन्थु बेदरा मोनसेल' बिभाग गोलैदों खोमालै मा बिभाग गोलैदो माया गोलैदो बयलारा गोलैयाखै नामा अमायासो गोलैदों आं अमा बासिना होग्रोदोना दा होगोन दे नै खोबना दोनखादोना हैनो जाग्रोनि आं जाग्रोनि ओइ खासे हैनो मासे हैनो जोंनिया आरो आं गारना हर जाग्रोनो दं दा सैमा मावजि खाथि थाजोबो नै मावजिया गैथ'आ दा फैगोन ओंख्रि नायनि आं